फैयै मा जायगामोन सार फालकासुगुरि मोनफैबाय गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङै दङ भकतपारा दिनै मागोनि गोदान ड्रेस गोदान जुथा गोदान लंपेन्ट मानसिफोरा बुंबाय थायोना नोंहा ड्रेसानो गैला नामा गोदान दिनै बेनिफ्राय गासिखौबो लाखाजोब्बाय बे प्रटिना आलादा दे थेमाया आलादा सिंनि जानाया आलादा अर्गेनिक बानायनाय बाइकखौ सोना गालांनांगोन ना बाइकखौ सोना गालांगोन बेनिफ्राय हाबले आफा आफा बहा थांखो मागोनि गामियाव तास गेलेया बे हा बोरो आफा मागोनि तास गेलेया मागोनि तास गेलेया मागोनि तास गेलेया नामा होनदों फैसा गेलेनो मागोनि लोंबायानो नामा apa sekarang lepas 300 banyak lepas 300 banyak lah lepas मागोनि लोंदोयो दानिया सेंग्राफोरा 100 गेलेखायो दस' Angkelari apa siapa Brahmajan aku sendiri itu tato ambil orang apa ini baru leungna mageuni mageun da leumbai tana alas fayino mago alas faygeun mago leungna mah नाय मोनसे जायगायाव थांनो गोनां जायोब्ला जों मा लायो पुरा रेडि जों माने हाग्रायाव उन्दुयोना कुनु गेरेन्टि गैया लाखायो माने बेखौबो बेयाव निम्बु बाखि के बेखौ लाबो नों खारग्रा जुथा लायासै बावगारबायलै मोनसेखौ लानानै गाबोन बोरै खारगोन भकतपारायावलाय सोरनियावबा लागोन फैसाया फैसा लांनो बेनिफ्राय बेखौ लासै जिखानायसो बेनिफ्राय न'निफ्राय जोंनिया लामाफोरा ससे मोजां ससे गाज्रि दिनै न'निफ्राय भकतपारासिम मा लोगो मोनलांगोन आरो लामाफोरा तामुलपुरा माबायदि तामुलपुरनि आगोलाव माबायदि ओरैजाय माबायदि जों भकतपारायाव सोरनियाव हाबहैगोन बेनिबो जेबो माबा गैथ'वा सोरखौ लोगो मोनो जों नायनोसै बेनिफ्राय लामा दिनै लामाखौ देखायलांजोबगोन बे भिडिअनि गेजेरजों बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ भकतपाराजों दा बेनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो लामाया ओरैबायदि गाज्रिखा बे नुनायावसो मोजां नुदों ओरैबायदि गोजौ गाहाय सालायनाया न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो भगबानासो दिनै भकतपारासिम आइयो गाखोलायनाया आंनिया ओरैबायदि खस्थ' बे ससेया एसेबो गोलैयाखै गारिखौ बारनायानो गारि बोराय आइयै गारिखौ बारनाय फिलफिलाया बोरै फैदो नायलाय फिलफिलाया बेनिफ्राय बेखिनिया मोजां जालायबाय बे गामियानो आंनि गामियानो नै दाखालिबावै बेखौ बानना थांलायबाय ससेखौ बे ससेखौ बानना गालांबाय बागानपारा सकसिम बेनिफ्राय बे आंनि गामिसिम गालांना थांलायबाय बे जाबाय सुबुनकाटा नबस्ति बागानपारा धमधमा नलबारि मोनहैबाय लायनानै दाबो एसेबां फिसा बरबरि मुसलपुर लामाफोरखौ नाय जोंनियाबो ओरैबायदि मेन लामा बेयो नै ओरैबायदि फिसाखा दाबो तामुलपुर हाबबाय पाग्ला दैमा पाग्लादिया ब्रिज इयो बाक्सानिफ्राय तामुलपुर हाबनो थांगासिनो दङ नै ब्रिज बारनाय लोगो लोगो लामाया बिदि जाफिनलायबाय मेन लामा बे माला जागोन मिथिया बाय तामुलपुर 6 किल'मिटार दंबायो तामुलपुर टाउन मोनबाय तामुलपुर टाउन बेनिफ्राय जोङो आइलेन्डआव ओंखारहैगोन आं आइलेन्ड देखायगोन आइलेन्डआ सोलायजोब्बाय ब्रह्मपुरा सारनि न'आइ
लुजोबना होबाय फिसा फिसा राउन्ड गिदिंनानै बेनिफ्राय बेवहाय मा खालामखो मिथिला न' गंसे गिदिरथार लुबोबाय बेवहाय पार्टि जागोन बेखौ आरो भगतपारासिम मा मा मोनलांनो नायलांसै लामाफोरा माबायदि जोंनियाथ' अबस्था गाज्रिखा तामुलपुरसिम तामुलपुरनि उनावसो बेसो मोजां दा जों पानेरि टंला आरो भगतपारासिम माबायदि जोङो थांबाय थानो फै मा मोनफैखो मेनापारा सल मेनापारा मेनापारा टंला बेनिफ्राय मंगलदै मंगलदैनिफ्राय तेजपुर टंलानिफ्राय मंगलदै गेजेराव कमप्लिट बांगाल गोजा बांगाल गोजा सब बर'बो दं हारसाबो दं मेक्सिमाम बांगाल मेक्सिमाम बांगाल बे एरिया माने बिथिं सर्टकाटमोन आरो टि गार्डेन कमप्लिट माने बांगालनि एरिया ना बांगालनि एरिया सरि बांगालफोरा बड' दं 30-60 बेदि एसामिस दं बेयाव होमबा दे अके गौरी अरे करने के लिए रह गया फोन सर आपका गांव पहुंच गया मैं हाँ मेरा गाँव में है आपको आएगा बोल के हमको तो खबर ही नहीं है आपको मानना पड़ेगा यार पापा हाँ देखो को मानना पड़ेगा यार सर आपका गांव में आ रहा है इतना गामोन किलो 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 1000 किलो 1000 जायगायावनो बोखांनाय नामा गामियाव जारि बोखांनाय बेनिफ्राय बेथ' लकेल नङा बेफोरो साल'नि खै किल' बे सुवाखै दे सुनांगोन आदा पासनि सायाव पास जानो हागौ सिलभारा इखो हादैनिफ्राय जा लकेल बिनि एसे फिसाबो दं दिनै सानसे दामनाय खोमा ना नायफैदो नायदो बेनि फुंनिफ्राय न'खराव बेनिफ्राय दरं डिस्ट्रिक्ट मंगलदै जाबाय जों बेथिं एकदम उदालगुरि डिस्ट्रिक्ट उदालगुरि सहैगोन बेयाव डाइरेक्ट उदालगुरि मोनफैबाय जों फैयै जायगाखौ नायनाला जायगाया मोजां जोबोद मोजां आरो समायना जायगा दङसो न'फोरा हारसाफोरनि गोजाना गोबां मोजां गौरी का घर में नोंसोरनि इउनिटनि जों मोनसे जायगायावनो थायो जमा माथो नोंसोरनि ना जमा थायो मोनसे जायगायाव फैयाखै चल गौरी चल हालका सुबुरि मोनफैबाय बेनिफ्राय मागा स्टार्ट जासिगोन जोंना फन खालामलायाखै आरोना सोर आं एक्चुअलि समखौनो मोनाखै सार जेबो नङा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै बाखि भकतपारा दा हराव आरो गाबोन फुङाव सानसे बेरायनाय जागोन